दिनै इसोरनि बोसोना जिसु ख्रिस्टआ बुंदों जाहैबाय नोंसोरो दिनै इसोरखौ सायख'वाखै दिनै बे बेथेस्दा प्रेयार सेन्टार जानांगौ होननानै नोंसोर सायख'नानै लायाखै इसोरासो दिनै सायख'दों दिनै इसोरा नोंसोरखौ आरो आंखौ जोंखौ सायख'दों जों इसोरनि लामाखौ सायख'वाखै जोङो मोजां जानो होननानै जायाखै नाथाय इसोरासो जोंखौ गाज्रिनिफ्राय बख'नानै दिनै गावनि रायजोआव लाबोदों जाहाथे जोङो गोबां फिथाइ थायो आरो 9था फिथाइ थायनायनि सिगां नोंखौ दिनै इसोरा जाहैबाय मोनसे फिथाइ थायजानो लुगैदों आरो बे फिथाइखौ मोनाब्ला नोंनि बे गेरेमसा महरखौ नुब्लाबो नोंनि बे नियम निति धर्म कर्म खालामनायखौ नुब्लाबो दिनै इसोरा बुंगोन बेखौ दानफायनानै अराव सावनानै गारदो जेबो खामानि गैया ओरैनो जायगासो लादों बियो होननानै बुंगोन सना रुपा मुकुटाजों दाजानाय बायदि दाम गोसा फोथायनायाव पबित्र आत्मायाव लुजानाय नंगौना नङा सानसे बे अरा आनजाद नायगोन आरो बे अरा जेब्ला आनजाद नायगोन अब्ला नोंनि जुदि सलिनाया नोंनि थाबायनाया जुदि खाले जुदि ओरैनो मानसिनो देखायनोल' सा साज्रां मोदोमनि नियम निति बायदि नुनायाव गेरेमसा बिफां बायदि फिथाइ थायनो रोङै बायदिब्ला सानसे अरा सावनानै नों संहार जागोन आरो नोङो सानसे लाजिनांगोन इसोरनि सिगाङाव हालेलुया थ' दायो फै जोङो इसोरनि बोसोनथिङै थांनो अके जोङो इसोरनि बोसोनखौ मोननै पइन्टखौ नायगोन मोनसेया जाहैबाय दिनै इसोरा जाहैबाय जोंखौ बिथाइ थायनो थाखाय सायख'दों नाम्बार 1 पइन्टआ बेनो नाथाय मोनसेया जाहैबाय आं ससमा गोसोम गाननानै बोसोन बुंनायाथ' जेबो प्रब्लेम जाया दा बे मोनाबिलियाव बाइक सालायबाय थानायाव माबा एम्फौ आरि हाबनानै एसे गोजा जानानै एसे मोदै गबाय थादों ओंखायनो बार नांनायखौ एसे प्रटेक्ट खालामनानै आङो बेखौ गाननाय जादों माने मुसिबात जादों आरो दुर्घटना जादों जेबो नङा ना जेबो अरजाया दा खायसे आंनो मा फोरबोनि भबनावनो बिदि गाननानै बुङो मायो गोबां कमेन्ट आरोना नाथाय फोरबोआ जाहैबाय जोंनि सानिखौ नाया जोंनि सिंनिखौ नायो नंगौना नङा जोङो नायगोन दिनै फोरबोआ जाहैबाय जों साफ्रोमखौबो फिथाइ थायनो थाखाय दिनै बियो जोंखौ लेंदों जोङो बाइबेलनि बोसोनखौ नायनि ना जहननि लिरनाय 15:16 दिनै इसोरनि बोसोना जिसु ख्रिस्टआ बुंदों जाहैबाय नोंसोरो दिनै इसोरखौ सायख'वाखै दिनै बे बेथेस्दा प्रेयार सेन्टार जानांगौ होननानै नोंसोर सायख'नानै लायाखै इसोरासो दिनै सायख'दों हालेलुया दिनै आंखौ जाहैबाय आं गावनि इसोरखौ सायख'वाखै नाथाय इसोरा जाहैबाय आंखौ दिनै आंनि बिफानिफ्राय आंनि गामिनिफ्राय बैष्णव धर्मनिफ्राय आंखौ दिनै सायख'नानै फोरबोआसो लाबोदों आरो बे फोरबोआ लाबोनायनि खारना जाहैबाय आं जाहाथे संसाराव गोबां बिथाइ थायो आरो आं बिथाइ थायनायजों लोगोसे आं जेखौनो बिगोन बेखौनो आफाया होगोननो हालेलुया दिनै नों जुदि बिथाइ थायाब्ला नों बिब्लाबो मोननाय नङा बाइबेलखौ खेबसे आंनि उनाव फरायफालाय पइन्ट टु बि नटेड बिराद ध्यान होनो गोनां नोंसोरो आंखौ सायख'वाखै नाथाय अरायबो गोबां बिथाइ थायनो आंसो नोंसोरखौ सायख'नानै थिनहरदों बिनिखायनो आंनि मुङै नोंसोरो आफानियाव जेखौ बिगोन बिखौनो बियो नोंसोरनो होगोन दिनै इसोरा नोंसोरखौ आरो आंखौ जोंखौ सायख'दों जों इसोरनि लामाखौ सायख'वाखै जोङो मोजां जानो होननानै जायाखै नाथाय इसोरासो जोंखौ गाज्रिनिफ्राय बख'नानै दिनै गावनि रायजोआव लाबोदों जाहाथे जोङो गोबां बिथाइ थायो आरो जाय बेक्तियानो दिनै इसोरनि रायजोआव बिथाइ थायनो रोङा बे बेक्तिनि बिनायखौ बे बेक्तिनि आर'ज खालामनायखौ जिसुनि मुङाव बिब्लाबो आफाया खोनासंनानै एन्सार होआ दिनै जाय बेक्तिया दिनै बिथाइ थायगोन बे बेक्तियासो दिनै आर'ज खालामोब्ला बे बेक्तिनि आर'जखौ जिसुनि मुङाव जुदि आफानियाव बियोब्ला बिखौ खोनासंनानै आफाया दिनै एन्सार होगोननो दिनै जोङो बे बाइबेलनि बोसोनखौ उन्दैनिफ्राय सानडे स्कुलनिफ्राय जोङो बायहाट खालामबोगासिनो दिनै इसोरा मा फिथाइ थायनायखौ हास्थायदों आरो माबायदि बिथाइ थायोब्लासो नों जेखौनो जिसुनि मुङाव आफानियाव बिगोन बेखौनो होगोननो हालेलुया सोरबा होननो नागिरदों नामा 9था फिथाइया पबित्र आत्मानिया होननानै आरो 9था फिथाइ थायनायनि सिगां नोंखौ दिनै इसोरा जाहैबाय मोनसे फिथाइ थायजानो लुगैदों आरो बे फिथाइखौ मोनाब्ला नोंनि बे गेरेमसा महरखौ नुब्लाबो नोंनि बे नियम निति धर्म कर्म खालामनायखौ नुब्लाबो दिनै इसोरा बुंगोन बेखौ दानफायनानै अराव सावनानै गारदो जेबो खामानि गैया ओरैनो जायगासो लादों बियो होननानै बुंगोन हालेलुया दिनै नों बुंनो हागौ नोंहा 9था फिथाइलाय माथो नांगौ आरे 9था फिथाइया जाहैबाय बे फिथाइ थायखांनायनि उनावसो 9था फिथाइया थायगोन नोंनाव बे फिथाइया थायाबानो नोंनाव 9था फिथाइया थाया बे फिथाइया थायाब्लानो नों सोरगोआव हाबा हालेलुया बे फिथाइया थायाब्लानो नों जेसेबां गाबनानै फास्टिं थानानै सेप्ता लेप्ता जानानै नोङो आर'ज खालामब्लाबो इसोरा दिनै नोंनि गाबज्रिनायखौ खोनासंनाय नङा जिसुनि मुङाव बिब्लाबो बाइबेला क्लियार नंगौना नङा आं बेले बेजे खालामाखै नाथाय जोंनि साननायासो बेले बेजे जानानै दङ बाइबेला जाहैबाय एकदमबारे क्लियार आंसो नोंखौ सायख'दों जाहाथे नोङो गोबां बिथाइ थायो आंसो नोंखौ बिथाइ थायनाय बायदि संसाराव थिनहरदों बा नोङो गोबां बिथाइ थायनाय बायदि नोंखौ सायख'बाय आरो जाहाथे नोङो जिसुनियाव जेखौनो बिगोन आफानियाव आंनि मुङै बेखौनो नोङो मोनगोन होनदों दिनै नोङो बिनानै मोनदोंना मोनाखै हालेलुया
बेसेबांदि फुंनिफ्राय लानानै मोनाबिलिसिम जोङो आर'ज खालामो मोनबैसेथो एन्सार मोनदों हालेलुया प्रेज द लर्ड थाना माना समाव खेबसे मोनो बेखौनो बिराद गिदिर मोनबाय नाथाय नों जेखौनो बिगोन बेखौनो जिसुनि मुङाव आफाया होगोन होनदों हा हालेलुया आरो नों जुदि दिनै बिथाइ थायनो रोङाब्ला दिनै नाय दानफायनानै गारगोन जोङो नायनि ना लुक चैप्टार 13 6-9 दिनै बेयाव जाहैबाय जिसुआ फिदिंनाय बाथ्राजों दिनै गावनि सेलाफोरखौ फोरोंदों सासे मालिकआ बिगोमाया बिफां गायदों दुमब्रु बिफां आरो बे बिफां गायनायाव फिथाइखौ नेगासिनो बोसोरथाम जाबाय बिथाइ थायाखै आरो बेयाव होनबाय बेखौ दानफायनानै गारदो ओरैनो हाखौसो आवग्रिनानै लादों अब्ला बै आबाद नेग्राया दाहोनाया होनबाय नोंहा मालिक बिनि सोरगिदिं हाखर जावनानै आङो हासार होनि जुदि बे हासार होनायाव जुदि बिथाया जुदि थायोब्ला बियो गाहाम जाबाय आरो बिथाया जुदि थायाब्ला बेखौ आं दानफायनानै गारगोन हालेलुया दिनै मण्डलियाव गोबां रोखोमनि मानसिफोर दङ बिथाइ थायनो रोङै मानसिफोर आरो बे बिथाइ थायनो रोङै मानसिफोरखौ दिनै पास्टरफोरा रेभारेन्डफोरा इभान्जेलिस्टफोरा मण्डलिनि लिडारफोरा बुहुत आर'ज खालामबायदों फोरबु सोलायगौबा होननानै आरो फोरबुआबो लामा होदों नाथाय जुदि सोलायाब्ला थिखानाय सम बायदि जुदि सोलायाब्ला जेब्ला ग्रेसआ बोखारजागोन बे सोलायनो होनब्लाबो सोलायनो हानाय नङा नाथाय दिनै इसोरा मा फिथाइनि बाथ्रा बुंदों गिदिर कुइसन मा हालेलुया प्रेज द लर्ड जोङो मोनसे बाइबेलनि पदखौ नायबावनि माथाइनि लिरनाय चैप्टार 3 verse 10 जाय बिफाङा दिनै मोजां फिथाइ थाया जाय बिफाङा दिनै फिथाइ थाया बे बिफांखौ दिनै दानफायनानै गारस'नो थाखाय रेडि जानानै दङ रुवाया गुदियाव हरखाबाय दिनै नों आरो आंहा जाहैबाय इसोरनि बागानाव गायजानाय बिफां आरो नों आरो आंहा जुदि दिनै बे बिथाया जुदि थायाब्ला दिनै नोंनि बिफांनि गुदियाव रुवाया नांखानानै दङ आरो जाय बिफाङानो दिनै फिथाइ थाया बे बिफाङानो दिनै दानफायनानै अराव गारसनजागोन आरो दिनै इसोरा मा फिथाइनि बाथ्रा बुंदों हालेलुया मा फिथाइनि बाथ्रा बुंदों मोजां फिथाइ नङा आत्मिकनि फिथाइ बेबो पबित्र आत्मानि गालासियानि फिथाइखौसो हाबनानै दङ ए उनावसो थायो खिन्थु बे सिगांग्रो फिथाइखौ नागिरग्रोदो आरो बे फिथाइया गैयाब्लानो नोंखौ नेनानै दंखायो बोसोरसे नायगोन बोसोरनै नायगोन 10-15 बोसोर आरो नों जुदि सम होसेयावबो जुदि सोलायाब्ला नोंनिफ्राय ग्रेसआ बोखारब्ला नोंखौ जेसेबां गिदिर रेभारेन्ड पास्टरा जेसेबां एन'इन्टेड मानसि आर'ज खालामब्लाबो नोङो सोलायनाय नंला फिथाइ थायनाय नंला अब्लानिया नोङो दानफायनानै गारसनजानो थाखाय थामथिम जाखानाय नोङो फिथाइ थायनो रोङै बिफांफोर बायदि बाइबेला मोनसे जोंहा बर' ट्रेन्सलेसना मिस्टेक जानानै दङ ओंखायनोथ' जोंहा कनफिउस जायो दिनै फिथाइ होनोब्ला 9था फिथाइया बेखौल' जोङो सानो नाथाय जोङो इंलिश बाइबेलखौ जेब्ला फरायगोन बेयाव जोङो रोखा माथाइनि लिरनाय चैप्टार 3 verse 8 Therefore bear fruits worthy of repentance गोसो सोलायनायनि फिथाइनो दिनै इसोरा जाहैबाय गोसो सोलायनायनि फिथाइखौसो नेनानै दङ हालेलुया दिनै नों बिफाङा जुदि फिथाइ थायनाय इसोरनि नोजोराव बिफां जानांगौब्ला नों जाहैबाय गासै पापनिफ्राय नोङो रिपेन्ट जानांगोन गोसो सोलायनानै नों जाहैबाय इसोरनियाव नोङो गावखौ गथायनो हानायासो दिनै नों जाहैबाय फिथाइ आरो बिनि उनावसो पबित्र आत्मानि बिथाइफोरा थायगोन नों गोसो सोलायालासिनो रिपेन्ट जायालासिनो नों पापनिफ्राय पश्चाताप जायालासिनो नों जाहैबाय माब्लाबाबो पबित्र आत्मानि फिथाइखौ थायनो हाया हालेलुया दिनै इसोरा जाहैबाय बे रुवा हरखानानै दोननायनि बाथ्राया जाहैबाय दिनै बे फिथाइया जाहैबाय बे 9था फिथाइनि बाथ्रा बुङाखै गोसो सोलायनायखौसो फिथाइ होननानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै सोरबाया जुदि पाप गोसो लानानै जुदि गिर्जायाव थांलाय फैलाय जागासिनो नों जुदि गोसो सोलायाखैब्ला सानदो नोंनि दंफांनि गुदियाव रुवाया हरखानानै दङ मा समाव इसोरा नोंखौ दानफायनानै अराव सावगोन बिनि खुनु गेरेन्टि गैया गोसो सोलायनाया जाहैबाय नों फिथाइ थायनाय इसोरनि रायजोआव हालेलुया सोरबा सासे बेक्तिया जुदि गोसो सोलायाखैब्ला बे जाहैबाय फिथाइ थायनो रोङै बिफां बियो सोरबा सासेया जुदि इसोरनि बोसोनखौ खोनासंनानैबो दिनै जुदि गावनि लुब लालसखौ गाज्रि गोसो गाज्रि साननाय गाज्रि नायनायखौ जुदि नोङो नागारनो रोङाखैब्ला सानदो नों जाहैबाय नोङो नुनायावल' समायना रमायना नोङो बिफां नाथाय बिथाइ थायनो रोङै नों बिफां बिथाइ थायनो रोङै बिफाङा सोरखौ बुङो जाया जाहैबाय पापनिफ्राय गोसो सोलायाखै हालेलुया आरो नुनायाव जिसुआबो एकदमबारे मा होनो दुमब्रु बिफांनि खाथियाव फैदों फिथाइ मोनगोन खोमा होननानै नुनायावलाय गोजाननिफ्राय नुनायाव बिराद गेरेमसा नंगौना नङा मोनसे पटआव बिराद गेरेमसा आरो बियो मोनजागोन होननानै आसा खालामनानै फैबाय नाथाय बिफाङाव फिथाइयानो गैया जायनि जाहोनाव जिसुआ बुंबाय नों आरो माब्लाबाबो दा फिथाइ थाइसे होनबाय आरो बियो रानलांबाय हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नोंखौ आरो आंखौ प्रेयार सेन्टाराव हाबो गिर्जायाव हाबो मण्डलिनि लिडार बिबान दं होननानै नोंखौ आरो आंखौ बाहेरनिफ्राय नुनायाव संसारनि मानसिफ्रा बिराद गेरेमसा बिफां बायदि नुनो हागौ नाथाय जिसुनि खाथियाव फैनानै जुदि जिसुआ जुदि नायोब्ला माथो गोसो सोलायनायनि फिथाइयानो गैया अब्ला नोंनि दंफांनि गुदियाव दानफायनानै नोंखौ अराव गारहरनो थाखाय रुवाया अलरेडि हर जाखाबाय हालेलुया दिनै नों गावखौनो चेक खालामनानै नायदो नों हसाखय
फोरबुनियाव नोङो गोसो फाफिननानै गोसो सोलायनानै गावखौ नोङो नाजावजाथावथाव जयग' नोङो फिथाइ थायनो हादोंना हायाखै? हालेलुया। हायाखैब्ला रुवाया गुदियाव हरनानै दंखायो। बे हले आंनि दाय नङा दे। उनावहाय बुंनोङा इसोरनि सिगाङाव आं पास्टर बन्जितखौ लोगो मोनदोंमोन, आं लिभिं फेथ मिनिस्ट्रिखौ लोगो मोनदोंमोन, नाथाय आं मानो सोरगोआव हाबनो मोना होनबाबो जोंनि दाय नङा। बे जाहैबाय बेक्तिगतसो। हालेलुया। गोसो फाफिननायनि जुदि नों फिथाइ थायनो रोङाब्ला दिनै नोंखौ नुनायाव गेरेमसा नुगोन। गित खनो, आव नुनायाव गेरेमसा। गिर्जायाव मोनसेबो एबसेन्ट खालामा, आव नुनायाव बेसेबां गेरेमसा। वाव बोसोनखौ मोजां बुङो, नुनायाव बेसेबां गेरेमसा। नाथाय नोंनो जुदि गोसो सोलायनायनि फिथाइखौ थायनो रोङाब्ला इसोरा जाहैबाय अरावसो गारसनगोन नोंखौ। हालेलुया। दिनै फिथाइया जाहैबाय बिसो थाइग्रोनांगौ नाम्बार 1। नों बि फिथाइखौनो थायाखै, पबित्र आत्मानि फिथाइ गैया होननानै बखिनानै मा लाब? बेथ' गोजाननि बाथ्रा। गोसो सोलायनायनि फिथाइखौ नों थाइग्रोआब्ला पबित्र आत्मानि फिथाइया बोरै थायगोन? डाइरेक्टलि मानसिनाव पबित्र आत्मानि फिथाइया थायाथ'। गोसो सोलायनायनि फिथाइयासो थाइग्रोनांगोन। हालेलुया। नाम्बार 2, दिनै जोंनि मावनाय मोनफ्रोमखौबो दिनै अरजों सावनानै बिजिरनानै नायनो अलरेडि थाम थिम जानानै जिसुआ नेनानै दङ। हालेलुया। नों जिखि महर लानानै जिउ खुङा मानो, जिखि महर बिबानाव थाया मानो, नोङो मण्डलिनि गेदेर गेदेर बिबानावनो थाया मानो, प्रेयार सेन्टारनि नों मेइन वारशिप खालामग्रा, मेइन बिसना होग्रा ग्रुपआनो जाया मानो, नों सानफ्रामबो रेगुलार नोङो गिर्जायाव थांग्रा मेम्बारानो जाया मानो, नोंनि मावनाया सना रुपा मुकुटाजों दाजानाय बायदि दाम गोसा फोथायनायाव पबित्र आत्मायाव लुजानाय नंगौना नङा? सानसे बे अरा आनजाद नायगोन। आरो बे अरा जेब्ला आनजाद नायगोन अब्ला नोंनि जुदि सलिनाया, नोंनि थाबायनाया जुदि खाले जुदि ओरैनो मानसिनो देखायनोल' सा साज्रां मोदोमनि नियम निथि बायदि नुनायाव गेरेमसा बिफां बायदि फिथाइ थायनो रोङै बायदिब्ला सानसे अरा सावनानै नों संहार जागोन आरो नोङो सानसे लाजिनांगोन इसोरनि सिगाङाव। हालेलुया। प्रेज द लर्ड। बेनिखायनो जों जिखि मावा मानो जों सिरियास जानि। हालेलुया। जिखि नों मेथाइ खना मानो जोङो सिरियासै खननि। हालेलुया। जिखि नोङो गिर्जायाव थांनानै नोङो दान्दिसे सम 2 घन्टा सम नोङो इसोरनि थाखाय बोसोन खोनासंनो, इसोरनि थाखाय आरज खालामनो थाङा मानो, नों गासैखौबो जुदि नोङो जाहैबाय पबित्र आत्माखौ सिगाङाव दोननानै आत्मिक जानानै जुदि नों मावाब्ला सानसे नोंनि बे गिर्जायाव हाबनायाबो जुदि इसोरा जुदि अरजों टेस्ट नायनांगौबा सानसे जुदि बेखार जानांगौब्ला हले नों लाजिनांगोन इसोरनि सिगाङाव। हालेलुया। प्रेज द लर्ड। जेब्ला सासे मानसिया गोदान जोनोम मोनो बेखौ अरजोंनो बाप्तिस्मा हैना होआ, पबित्र आत्माजों। आरो सानसे नोंनि सलिनाय, नोंनि थांनानै थानाय गासैखौबो बे पबित्र आत्मानि अरजोंनो नोंनि मावनाय मानिखौ सावनानै नायगोन। आरो बेयाव तिस्टिबासो नोङो मान मोनगोन। आरो बेयाव जुदि तिस्टियाब्ला सानसे नों लासिं सिं जागोन। नों मा गोसो लानानै दिनै इसोरनि थाखाय मावदों? आं जेब्लायबो एग्जाम्पल होयो। एग्जाम्पल बेयाव सानै मानसिखौ, सानै आइजोखौ जोङो खामानि मावनो होदों, बेखौ साफा खालामनो हुगारनो। सासेया एकदमबारे थाइजौ बायदि, सासे एकदमबारे खुसिजों फोरबो आं नोंनि थाखायनो नोंनि मन्दिरखौ आङो मावदों होननानै एकदमबारे खस्थ'ब्लाबो मावदों बियो रंजानाय गोसोजों। सासेयाव सोर सासे आशीर्बाद मोनगोन? मावनायलाय सानैबो बराबर मावदों। आरो बै ओरै खालामग्रायासो बांसिन स्पिड खालामनानै एकदमबारे बिसो बैनिख्रुइ बांसिन मावदों। नोंसिनि बायदिब्ला सोर आशीर्बाद मोनगोन? हालेलुया। दिनै नों साननानै नाय, नों जुदि दिनै मण्डलिनि बिबान मोनदोंब्ला, मेन्दाफोरखौ जुदि बेंनाय बिबानखौ मोनदोंब्ला, नों दिनै बिदि मावग्रा ना नोङो खुसिजों हालेलुया प्रेज द लर्ड। जिखि बुङा मानो बुंबाय थाथों, आं नोंनि इच्छाखौसो जाफुंहोगोन होननानै आवगायदों। दिनै नोङो दिनै गिर्जायाव थांदों, नोङो एकदमबारे थांनांगौ होननानै नोंनि हासबेन्डआ रायदों, नोंनि हौवाया रायदों, बा नोंनि हिन्जावा रायदों, बा सोरबा बुंदों, बा गिर्जायाव थांदाराबा पास्टरा फैनानै रायफैगोन। नोङो ना टाइम पासनि थाखायल' नोङो गिर्जायाव थांदों, माबा मोनसे देखायनो थाखाय। आरो गिर्जायाव थांब्लाबो नोङो ओरै इसोरनि बोसोन खोनासंनाया नोङो माबा मोनसेसो नोङो एकदमबारे सानलाबायनानै गोसोआव लायालासिनो माबा मोनसे गोसोखांनानैसो नोङो ध्यान गैयालासिनो मा नोङो गसंनानै दङ नामा? मा नोङो खोनासंनानै दं नामा? सानसे इसोरनि सिगाङाव गासैबो नोंनि गासै सलिनाया, इसोरनि लामाजों थाबायनाया अराव सावनानै टेस्ट खालामजाजोबगोन। हालेलुया। आरो जेब्ला नोंनि मावनाय, नोंनि इसोर खुलुमनाय, इसोरनि लामाजों थाबायनाय, इसोरनि हाबा मावनाया जुदि अरजों टेस्ट खालामनानै नायनायाव जुदि थावरिनो हायाब्ला सानसे नोंखौ गिदिर अपमाननि समा मोगा मोगि जागोन। दिनै नुनायाव बयनि सिगाङावबो नोङो बाख्नाय जानायखौ मोननो हागौ, बयनिख्रुइबो साबसिन सियारखौ नोङो मोननो हागौ, बयनिख्रुइबो गोजौसिन सन्मानखौ नों मोननो हागौ, बयनिख्रुइबो नोङो पास्टरफोरनिफ्राय बाख्नाय जानाय सासे मेम्बारबो जानो हागौ। नाथाय नोंनि मावनाय सलिनाया जुदि अरजों साखिनायनायाव जुदि थावरिनो हायाब्ला सानसे नों लासिं सिं जागोन इसोरनि सिगाङाव। हालेलुया। बेनिखायनो आं खावलायो, जोंनि जि मावनायफोर जों जेनुइन जानानै मावनांगौ। हालेलुया। सैथो गोसोजों, गोथार गोसोजों, आत्मिक जानानै
जोङो जिखि फिसा मोनसे इसोरनि थाखाय सलिया मानो इसोरखौ मानिया मानो खुलुमा मानो गिर्जायाव हाबा मानो दा आराधना खालामा मानो एकदमबारे जोंनिया जेनुइन जानांगौ सानसे अरजों जेब्ला आनजाद नायगोन बे समावबो जाहाथे नोंनि खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनाया जाहाथे गसंथानो हायो हालेलुया नङाबा ओरै हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया हालेलुया होननानै एकदमबारे वार्शिप बायदि खालामसिगोन दसेबा एकदमबारे मबाइला ओरैनो माब्ला जोबगोन आरो नों मानो टाइम पास खालामदों मानो मानसिनि देखायाव नोङो एकदमबारे गावखौनो धोरोमिया बायदि देखायफ्लादों सानसे नोंनि गासै देखायफ्लानाया इसोरनि सिगाङावसो रोखा जाजोबगोन आरो बे अरजों आनजाद नायब्लासो नोङो दिनै थावरिनो हागोन ना हाया बेखौ गोसोखां हालेलुया 1 Corinthians chapter 3 13 and 14 सानसे दिनै नोङो इसोरनि थाखाय माबायदि नोङो प्रेयार खालामग्रा प्रेयार वारियर जादों माबायदि बिसना होग्रा जादों माबायदि प्रेयार सेन्टार सालायदों माबायदि मण्डली सालायदों माबायदि गिर्जायाव हाबदों हले हुसियार जा हालेलुया नोंनि गोसो सिङाव बानायखौ इसोरा नुगासिनो दङ नोंनि गोसो सिङाव खुद्रिनायखौ इसोरा नुगासिनो दङ सानसे अरजों जुदि आनजाद नायनांगौब्ला हले इसोरनि सिगाङाव नों अपमान जागोन माथो सानफ्रामबो माथो फैबाय थायो माथो बिलाय बोर मोनाखै होनजानांगौबा सेस जागोन जेरावबो प्रग्राम जायो बेयावनो थांबाय थायो खिन्थु जुदि थिग जानानै जुदि इसोरनि सिगाङाव जुदि जिखौ मावदों जिखौ बाख्नायदों जि गिर्जायाव हाबदों जि इसोरनि थाखाय गिदिंदों जुदि थिग जानानै गिदिङाब्ला सानसे अरा जुदि टेस्ट नायोब्ला हले माथो लासिं सिंसो जागोन हालेलुया बेनिखायनो आं साफ्रोमखौबो बुङो खालि बे बाथ्राया जाहैबाय नोंसिनि थाखायल' नङा बे बाथ्राया आंनि थाखायबो हालेलुया बे बाथ्राया जाहैबाय लिडार गिदिर लिडारफोर रेभारेन्ड सनमान मोननाय मानसिफोरनि थाखायबो हालेलुया बाहेरनि नुनायाव गेरेमसा नुनानै मा जानो जेब्ला सानसे समाव अरजों आनजाद नायगोन अब्ला नोंनि मावनाया थिस्थिगोन ना थिस्थिया गसंथिरनो हागोन ना हाया नों बेखौसो गोसोखांनानै इसोरनि थाखाय नोङो सोलिनो नांगौ हालेलुया आरो बे समा जेब्ला फैगोन सानसे गोबां गेदेर सनमान मोननाय संसारनि मानसिफ्रा सानसे लासिं सिं जागोन हले नायबाय था आरो बिनि गेजेराव नोंनिबो नामा दा गोलैफाथों हालेलुया नाय जेब्ला नोङो जिसुखौ फोथायो अरजोंनो नोंखौ आत्मायाव बाप्तिस्मा होदों पबित्र आत्माया आत्माजों उइथ द हलि स्पिरिट एन्ड फायार होननानै बुंदों पबित्र आत्माजों आरो अरजोंनो नोंखौ बाप्तिस्मा होनानै नोंखौ आत्मिक बानायदों आरो नोङो बे 40 बोसोर जिसुखौ रिपेन्ट जानानै फोथायखांनायनि उनाव 20 बोसोर 30 बोसोर 50 बोसोर थांनानै थानाय समाव जिसुजों जिउ खुंनाय समाव नोंनि मावनाया जुदि आत्माजों आरो अरजों लोगो लानानै ज' खौसे जानानै नोंनि सिबिनाय नोंनि खुलुमनाय नोंनि सलिनाय नोंनि मावनाय नोंनि दैदेननाया जुदि जायाब्ला सानसे अरजोंनो आनजाद नायोब्ला हले गासैबो हलाय जायोब्ला नों हले इसोरनि सिगाङाव लासिं सिं जानांगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे दिननि थाखायबो जोङो गावखौ थाम-थिम जानो नांगौ हालेलुया आरो बे बिषयखौ जों जेब्ला मिन्थिगोन अब्ला सासेजों हिंसा जालायनायनि बाथ्रायानो फैया आंजों नोंसोरो हिंसा जानांगौ गैया आं नोंसोरजों हिंसा जानांगौ गैया मानोब्ला आंनि मावनाया अरजों आनजाद लाजागोन नोंनि मावनाय नोंनि साननाया सानसे अरजोंनो आनजाद लाजागोन होमबा जोङो माबायदि जिउ खुंनांगौ साननानै नाय हालेलुया आरो गोसोआव लाखि पबित्र आत्मा 9टा फिथाइनि सिगां नोंनियाव रिपेन्टेन्स गोसो सोलायनायनि जयग'नि फिथाइया थायदोंना थायाखै आरो बे फिथाइ थायाखैब्लाथ' रुवाया हर जाखाबाय हालेलुया हे हालेलुया दा बायदियाव बे लिभिं फेथ मिनिस्ट्रिनि आन्दाराव बोसोन खोनासंनानै बेथेस्दा प्रेयार सेन्टारनि सिङाव आर'ज खालामनानै ओमफ्राय माबा मोनसे गिदिर मण्डलीनि सिङाव नों थांनानै नों नुनायावल' गेरेमसा मानसिनि नुनाय आमुखाया बुहुत मोजां बाख्नाय जानानै लास्टआव जिसुआ नायोब्ला फिथाइयानो गैया होननानै रुवाजों दानफायनानै नोरोगाव अराव गारसन जायोब्ला बेसे दुखुनांथाव जागोन नंगौना नङा आरो बिनिखायनो आं खावलायो बेयाव थानाय साफ्रोमबो उन्दै गेदेर जाहाथे रावबो बेबायदि दिना दाफैथों हालेलुया आरो बेफोरबायदिखौ जोङो माबोरै नायनो हायो जेब्ला जिउनि मेगना गेवगोन अब्ला सोरबायदि मानसिया नुनायावल' गेरेमसा नाथाय बियो जाहैबाय फिथाइ थायनो रोङाखै आत्मायाव हालेलुया सोरबायदि मानसिया जेनेबा अरजों आनजाद लायोब्ला बिनि मावनाया रज'गोन आरो सोरबायदि मानसिनि मावनाया खुलुमनाया सिबिनाया अरजों आनजाद लायोब्ला बे लासिं सिं जागोन नों जिउनि मेगना जुदि गेवोब्ला नोंबो मिन्थिगोन हालेलुया मानो होनब्ला बे जाय अरा बै समाव आनजाद खालामगोन बे अरानो नोंजोंबो दङ दा हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे अरखौनो लानानै नोङो बे गोथार जिउखौनो लानानै नों जेब्ला मावलांगोन अब्ला दाबो नोंनि मावनाया गोगोम जागोन आरो बै आनजादनि समावबो नोंनि मावनाया गोगोम जागोन रावबो हिलायनो हाया हालेलुया आरो आं खावलायो दिनै जुदि आंखौ इसोरनि दास होननानै नाजावदोंब्ला बे आंनि फोरोंनायखौ मानियोब्ला बेयावसो आंहा रंजानाय दङ हालेलुया नोंनि डिनोमिनेसन बबेयाव थाया आंनि लिभिं फेथनि मेम्बार जानांगौ जाया बे आंनि थाखाय गेदेर बिसय नङा हालेलुया आंनि थाखाय गेदेर बिसयआ जाहैबाय फिथाइया थायनांगौ हालेलुया
आरो दा बुंदै बे पबित्र आत्मानि 9था फिथाइ होननानै हालेलुया सिगांग्रो बै फिथाइयासो थायनांगौ सोरगोआव थांनोब्ला रुवाजों जुदि दानफाय जायाब्ला आरो नोंनि मावनाया नोंनि सलिनाया जुदि लासिं सिं जानो गोसो गैयाब्ला अरजोंनो नोंखौ दिनै बाप्तिस्मा होदों पबित्र आत्माया अरजोंनो लानानै सलिनानै नोङो मावलां आरो सानसे अरानो आनजाद नायोब्ला आरो नोङो जाहैबाय लासिं सिं जानाय नङा आरो बै समाव जाहैबाय नोङो इनाम मोनगोन बान्थाखौ मोनगोन हालेलुया